थां माने खावलायाव सोबानाय गोनांलै खावलायाव सोबानायाथ' दसे उनाव सागायो जों सान्दोङो ओरैबायदि सोबानो नागिरदों जाय सोबानाया खमसे खम 5 बोसोर सागोन रायजोखौ उन्दुनोबो सुखुनाय नङा गोजाबो लोंनो सुखुनाय नङा गोजा लोंबाबो उन्दुलांनाय नङा बेबायदिसो सोबानो नागिरदों जों नंगौना दा बेखायनो NDP-5फोरखौ गले गले खावलायगोन साननानै नाय BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनि ओंथियानो जाहैबाय BTCआ थाबाय थागोन BTCआ थाबाय थानायनि ओंथियानो जाहैबाय मा NDP-फोरखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव मा बुंगोन नोंसिनाथ' BTRसोमोनलै भाइफोर बे BTCआथ' जोंनिसो नोंसिनलाय मा नांगौ बेबायदि बुंजागोन ना बुंजाया NDP-आ बेबायदि बुंजागोन आरो बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गावनि XBLT केदारफोरखौनो संस्थापन होजोबनो हायाखै जायनि थाखाय बै XBLTफ्रानो हाग्रामाखौ गारनानै UPPLआवसो जगदान खालामगासिनो दङ नंगौना नङा अब्ला बिथाङा NDP-नि केदारखौ बोरै संस्थापन होगोन गबिन्द बसुमतारीनिख्रुइ हाग्रामा महिलारिया माबोरै फोथायसिनथाव मानसि जाहैखो साननानै नाय बै फिसा फिसा केदारफोरखौ बुंग्रोबाय आं नाम्बार 1 बे गिदिरफ्रा मालाय माबा माबि बिजनेस दंलै बिसोरखौ बुंना लाब गैया बिसोर फैखाला नङा होमबा दा बेफोरखौ साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन आरो मोनसे खोथाखौ बुंगोन बुङाब्लाबो जाया बुंनो बायध' जागोन अनजालि दैमारि आब'खौ जों बयबो सन्मान होयो बिथाङा बर' हारिनि सासे गेदेमा आइजो गोबां बर' जाथिनि थाखाय खामानि मावदों होननानै जों बुंबोबाय थादों आरो बिथांखौ जों एक्सेप्ट खालामबोबाय थादों किन्तु नुबाय दाखालि बिथाङा BPFआव जइन जाहैबाय बियो जेबो गिदिर बाथ्रा नङा किन्तु खोथाया नैबेसो हाग्रामा महिलारिखौ 2019 सनाव थारमाने थांनाय बोसोराव UG ब्रह्म सारनि जानानै केम्पिं खालामहैनानै ओरैबायदि गाज्रि रायबाय हाग्रामा महिलारिखौ हाग्रामा महिलारिया सासे जाति द्रही जोलैनि हांगार बियो सासे सुखिदारसो नरेन्द्र मदिजों दैथायहरनाय बियो सासे सुखिदारसो बेबायदि फिसा फिसा मानसिनि खोथाफोरखौ जों रायलायबाय थाया होननानै बुंदोंमोन किन्तु दिनै बियो BPFआव थांगारलायबाय दा बेखायनो हाग्रामा महिलारिया जुदि सुखिदारब्ला अनजालि दैमारि आब'आ दिनैनि दिनाव सासे एनफिलिट सुखिदारनि आन्दाराव सुखिदारि खालामनो थांदों दा गुबै खोथाया जाहैबाय मा सिगाङाव बिथाङा BPFनिनो सापर्टारनि मानसिखामोन अनजालि दैमारि आब'आ किन्तु BPFनि जा नीति आदर्श बेखौ गाज्रि मोननानै BPFनि लिडारफोरनि जि नीति आदर्श जि आखल आखु बेफोरखौ मोनथिनायनि उनाव गाज्रि मोननानै बिथाङा बिसोरजों जानाय नंलिया होननानै फैफिननानै UPPLनि जानानै थांनाय 2019 सनाव MP इलेक्शनाव केम्पिं खालामनानै हाग्रामा महिलारिखौ बेबायदि रायदों गाज्रि दा बिनि उनावहाय दिनैनि दिनाव बिथाङा BPFआव थांफिननायखौ जों बुंनो हाया जे बिथाङा BPFनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै BPFआव थांफिनदों होननानै जों मालाबाबो बुंनो हाया जों सन्देहसो खालामदों बिथाङाबो गावनि बिजनेसा जाबाय नामा पकेटफ्रा गरम जाबाय नामा टन्टि बेगफ्रा ओरैजायसो सानफ्लांदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो बेफोरबायदि लिडारनिफ्राय जों दिनैनि दिनाव बयबो सांग्रां जानांगोन बिसोर थांबानो थांफानाय बिसोर फैबानो फैफानाय दिनैनि दिनाव बेबायदि जाबा जानाय नङा लिडारफोरखौ जों सिनायनो रोंनांगोन गाबोननि दिनावहाय बिथाङाथ' बे जायगानिनोखा मालाबा लेक्सार होफैयोब्ला बिथाङा जोंनि जाथिनि थाखाय लेक्सार होनाय नङा नैबे इलेक्शननि टाइमाव होनदों आङो गावनि पार्टिनि BPFनि स्वार्थनि थाखायसो खोथा बुंफैगोन दा रायजो राजा नोंथांमोन जों दहायनो बुंदों मानोना जों दिनै बयबो परिबर्तन लुबैदों सोलायनाय लुबैदों